खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। लखिमपुर हालामनि सिङाव थानाय बगिनदी भीमपारा माथावरि बर' गामिया गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव खाथियावनो थानाय सुबुनसिरि दैमानि दैया बारायनानै गासै गं 40निबो बारा बर' नखरा दैयाव लाइ लथर न' बां सिलिंखार जाजानानै आलाय सिलायनो दं। सुलु मोननाय बायदिब्ला खाथिनि माथावरिया खुरखाना मोनसे गिख्रंथाव महर लानानै दं। लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा 21 जुलाइ खालारखालि बे जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायगिदिंहैनायजों लोगोसे सुलाद लाहैनाय जायो। आं गिबियावनो प्राइम 24 खौ साबायखर बावग्रोनाय जाबाय। जों दिनै बे भीमपारा माथावरियाव जोंनि बर' 9 नखर दै गिसि गानानै आलाय सिलाय जानानै बहाय दं। बिथांमोना जानाय लोंनाय बहुत उसुबिदा जादों, दै लोंनाय उसुबिदा जादों, थानायनि उसुबिदा जादों। बेखायनो जों लखिमपुर जिल्ला थुनलाइ आफादनि जानानै दिनै बहाय बिथांमोनखौ खौरां लाफैदों। थानाय जानाय बोरै मोनदों, इयुनाव बिथांमोनखौ सरकारनि माबा मोनसे गोनांथि जायोबा जों बेसोर बिथांमोनजों लोगो जानानै जों माबा हेफाजाब होनानै असुबिदा जानायफोरखौ एसे सुबिदा खालामना होनो होननानै नाजादों। लोगोसे जोंनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोननो माबा मोनसे जों जानाय लोंनायनि एसे होनो नागिरदों। बेखौ जों बावैनो बिथांमोननिसिम लाबोना होफैनाय जागोन। प्राइम 24 हेडलाइन्स निसिम आंनि लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। बेयाव जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदी हालामनि भीमपारा माथावरि होननाय बे जायगायाव दिनै गोबाव साननि सिगांनिफ्रायनो सुबुनसिरि दैनि जि गरा खुरखानाय, बे गरा खुरखानायनि जाहोनाव माखासे जोंनि बर' फिसाफोरा आलाय सिलाय जानांगौ जादों। बिनि थाखायनो जोङो लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै बिथांमोनखौ खबर लाफैदों। मानो होनोब्ला बिथांमोननि जि थानाय जानाय लोंनाय उसुबिदा, माखासे उसुबिदायाव गोलैनानै दं, बेखौ जों दिनै खबर लादों। जाहाथे जों जि लखिमपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जों बिथांमोननो जि अनसुंथाइ हायो, जों बेखौ थाबैनो होफैनो होननानै जोङो दायो आखायाव लाबाय। बेनिखायनो गोजोन्थों। नोंथांमोना नैबे दा जिथु भीमपारा माथावरि होननाय जायगा, बे जायगायाव दाथ' नोंथांमोननि न'आ खुरखादों। खुरखानानै दा जेरैबायदि जादों, बेनि सायाव नोंथांमोना मा उसुबिदा जादों बा सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनदों ना मोनाखै, बेनि सायाव मा बुङो नोंथांमोना बुंनो? दा जोंहा भीमपारा माथावरि बर' गामिया नै दाख्लै समनिफ्राय लांगासिनो दं। सरकारि जिहेतु न' मोन्दोंमोन, बेबो गरा खुरखालांबाय। नै दा जोंहा पिडब्लिउ लामा खन्था खन्थिसो दंलाबायो मानसि माखासे। दा जोंनि बर' आफादफ्रा जोंखौ अननानै माबा मोनसे होयोब्ला जों बिराद जोबोद मोजां मोनगौमोन आरो। दा आरो सरकारखौबो जों अनुरद खालामहरदो, जोंनो अति सिग्रो जोंनो न'नि बा हानि बेब'स्था खालामनांगौ। दा नङाबा उफाय गैला। जों दा बबाव थानो, गथ' गथाय नै दिनै माइरं दैरंबो जानायनिबो प्रब्लेम। जोंबो गैया दा नै दंथ'यो। नोंथांमोन दाबो न'खौ नुदों ने? बे बारान्दायानो फायाखै, दाबो दं नै पिडब्लिउ आखायाव। सरकारनिफ्राय दा माबाफोर अनसुंथाइफोर होफैदों नामा? दा सरकारा मात्र त्रिपाल होदों गांनै, त्रिपाल होदों। जानाय लोंनायफोर होथ'वाखै। जागोन दे। दे।